नेचार पाब्लिकेसनाव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै नोंथांमोननि सिगाङाव लाबोदों नेचार पाब्लिकेसनाव जथाय खौरां बा गुबुन गुबुन खौरांफोरखौ खेबसेयैनो नोंथांमोना बे भिडिअ'आव नुनो मोननाय जागोन। जोबजासिम नायलां नोंथांमोना मा मा दङ नोंथांमोना नुनो मोननाय जागोन, मिथिनाय जागोन आरो नोंथाङा नोंथांनि थाखाय नङाब्लाबो गुबुननि थाखाय हेफाजाबनि थाखाय नोंथाङा शेयार खालामना होनो हानाय जागोन। गुबुन गुबुन भिडिअ नायबावनो थाखाय नोंथांमोनहा डिसक्रिपसन बक्सआव हाबनो हानाय जागोन। बाहाय नुनो मोनदों सेथियाव भारत नाङैनो रेल बन्द', मुलुगनाङैनो कर'ना भाइरासनि साग्लोबनाय आरो भारतआवबो बेनि गाज्रि गोहोम गोग्लैनायखौ नुनानै भारत सोरखारा रेल बिफानखौ सुबुं दावबायनायखौ होबथानो थाखाय 30 मार्चसिमहालागै बन्द' फोसावबाय। बेनिखायनो जायफोर नोंथांमोनहा गोजान गोजान जायगायाव दङ बा न'नि बायजोआव दंहैयो, नोंथांमोनहा जेराव दं बेयावनो सांग्राङै थानांगौनि सम जानानै फैबाय। नोंथांमोना खौरांखौ नायनानै लानो हानाय जागोन। सरकारनि बियो मोनसे फोसावलाय, स्क्रिनशट खालामनानैबो लानो हानाय जागोन नोंथांमोनहा। बेनिफ्राय नैथियाव दङ आसामाव सासे उन्दैनाव कर'ना भाइरास हाबदों बुंनाय खौराङा नंखाय। दा बे खोथाखौ बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि पेजनिफ्राय लानाय जादों। बावैसो सम सिगांनिफ्राय आसामनि डिब्रुगड़आव जानाय सासे 4 बोसोर गथ'सानि देहायाव कर'ना भाइरासनि पजिटिभ मोननाय जादों होननाय खोथाया नंखाय। बिथांनि देहायाव दा नेगेटिभसो मोननाय जादों। दा बे खौरांखौबो नोंथांमोनहा नायना लानो हानाय जागोन। सरकारनि फोसावनाय बायदियै नोंथांमोनहा स्क्रिनशट खालामनानै नायनानै लाफिननो हानाय जागोन। थामथियाव दङ हायार सेकेन्डारि फार्स्ट इयार एग्जाम 2020 खौ फावसायनाय जाबाय। आसामनि हायार सेकेन्डारिनि सेथि बोसोरनि आनजाद जानो गोनां कर'ना भाइरासनि साग्लोबनायनि थाखाय फावसायबाय। मख'जाथाव दि बे आनजादा 25 मार्चआव जानो गोनांमोन, नाथाय दा थासारिखौ नायनानै आनजादनि अक्ट'खौ फोसावथ'नाय जायाखिसै। उनावहालागै नोंथांमोना बेनि खौरांखौ आपडेट मोनबाय थानो हानाय जागोन, माब्ला जागोन बेखौ नोंथांमोना नायना लानो हानाय जागोन। गोसो जायोबा स्क्रिनशट खालामनानै बेखौबो लानो हानाय जागोन। ब्रैथियाव दङ कर'ना भाइरासनि साग्लोबनाया लाखसिम बांहैबाय। नोंथांमोननि थाखाय मोनसे बाहाय पेज लाबोना होफैदों। नोंथांमोना नुनो मोननाय जादों गासै कर'ना भाइरासआ दिनैसिम हरथात 22 मार्चसिमहालागै 3,16,057 सा केस मोननाय जाहैबाय। बेनि गेजेराव 13,597 सा थैबाय आरो रिकभार खालामनो हानाय जाहैदों 95,892 सा जाहैबाय। दा बेनि खौरांखौ नोंथांमोननि थाखाय वर्ल्डमिटार्स इनफ'निफ्राय लानाय जादों। नोंथांमोनहा बे पेजआव थांनानै नायनो हानाय जागोन। डिसक्रिपसन बक्सआव नोंथांमोननि थाखाय बेखौ होनाय जादों, लिंक होनाय जादों। लिंकआव थांनानै नोंथांमोनहा नायनो हानाय जागोन आरो बेखौ बुंनाया मोजांदि नोंथांमोनहा लाइभ आपडेट नायबाय थानो गोनांब्ला समावनो मिनिटनि गेजेरावनो बे पेजआव लाइभ आपडेट खालामनानै होबाय थानाय जायो कर'ना भाइरासनि सोमोन्दै। नोंथांमोना बेखौ नायना लानो हानाय जागोन। स' लोगोफोर, दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन। नोंथांमोननि थाखाय गुबुन गुबुन भिडिअ नायबावनोब्ला डिसक्रिपसन बक्सआव थांनो हानाय जागोन। नायनायनि थाखाय, जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोनखौ फिन साबायखर बावनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।